खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिजेपिआ बिटिसिआव इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोखौ जेब्लायबो गावनि सिङाव दोननो हास्थायो नामा जुदि इउपिपिएल बा बिपिएफ राजखान्थि दोलोआ गाव हारसिं सोरखार दानो हानाय बायदि मासेयाव देरहासारालासे बिजेपिनि मदद लानानै बिटिसिआव सोरखार दानो गोनां जायोब्ला बिजेपिनि सिङावसो थानो गोनां जागोन नामा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि मोनसे खोथाया गोबां सोंथि बेरखांहोदों गोसोआव नंगौ बिटिसि बिसायख'थिखौ लानानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दासान्दि फोसावदिं मेल खुंनायाव मुखुब जाफिनदों बिटिसिआव गारियाव थाव सोग्राया बिजेपिनि नाथाय गारि सालायग्रानि सिटआव बिजेपिनिया जिरायनो मोना नाथाय बे खेबाव बिजेपियानो गारियाव थाव सोगोन आरो गारिखौबो बिजेपियानो सालायगोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव बुंदोंमोन आरोबाव बे आयदायावनो गिबि मन्थ्रि बिथाङा बिबुंथि होबावदों बिथाङा बुंथिदों दि बिजेपिआ बिटिसिआव गारियाव थाव सोगोन आरो गारिखौबो सालायगोन प्रमद बर' हाग्रामा महिलारि आरो अनजालि दैमारि बिथांमोना पेसेन्जार जागोन अदेबानि गारियाव गाखोफाग्रा जागोन बे खोथाखौ बुंथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा जाय बियाबाव बिजेपिआ बिजाथि होआखै बैफोर बियाबाव बिजेपिआ सोरखौ मदद होगोन बेखौ लानानैबो गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथियो दि जोंनाव मदद बिनानै जायफोर फैगोन बेखौनो मदद होगोन जेरै गयबारि बियाबाव प्रमद बर'आ मददनि थाखाय जोंनाव फैदों थिग बेबायदिनो जाय बियाबाव जोंखौ गोनांथि होगोन जोंबो मदद होगोन होननानै फोरमायथियो गिबि मन्थ्रि बिथाङा निसिमा बियाबाव इउपिपिएलनि मददगिरिफोरा बिपिएफनि सायाव गाग्लोबनायखौ लानानैबो बुंथियो दि बिधान सभा बिसायख'थिनि रुजुनायाव बे जेबो नङा बिसायख'थियाव एसे एनैया जाखागोन नियम बायदियै आरोबाव बुलाय सोलाय जाबावनो नांगौमोन जेराव बिजेपिनि मिटिंआव मानसिफ्रा फैनो गिनाय जानो नांगौमोन नाथाय बिजेपि प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिनि बिसायख'थिनि मिटिंआव फोरबो बायदि सुबुंफ्रा लोब फैनानै बाहागो लाफैदों होननानै बुंथियो गिबि मन्थ्रि बिथाङा मख'नो गोनांदि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गसाइगाव सराइबिल 13 नं चिरां बनरगाव आरो थुरिबारि उलुबारियाव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंफैदोंमोन बिटिसि बिसायख'थिखौ लानानै हिंसायारि जाथाय जाहोनायनि दायाव बारग' इएम बियार फेरेंगानि बिजामादै सोमखोर नार्जारि आरो जाकात नार्जारिखौ पुलिसआ खाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों 16 नं निसिमा बियाबाव हिंसायारि जाथाय जादोंमोन बे दायजों लोब्बा थानाय बारग' इएम बियार फेरेंगानि बिजामादै आरो गुबुन सासेखौ बे समाव पुलिसआ खाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों जेराव फेरेंगा थायो बेयाव दावराव दावसि जायो बे खोथाया बेसेबां सैथो बावखुंग्रि बियाबाव फेरेंगाया गेलेगोन बेयावबो गन्डगल जादों आरो निसिमा बियाबावबो फेरेंगाया गेलेगोन बेनिखायनो बेयावबो फेरेंगानि बिथोनाव फेरेंगानि मानसिफ्रा गन्डगल खालामदों बे खोथाखौ फोरमायथिदों बा बे अजदखौ होदों निसिमानि बिपिएफनि बिजाथि जेम्स बसुमतारिया निसिमा बियाबाव गासै 6 बिजाथि दङ 6नि मादाव 5 बिजाथिफोरा गोजोनैनो दङ नाथाय सासे बिजाथियाल' गन्डगल खालामदों होननानैबो अजद होयो जेम्स बसुमतारिया जेम्स फैयोब्लानो होसोनांगौ होननानै बियार फेरेंगाया बिबुंथि होनायनि थाखायनो बेफोर जानो मोनदों जुदि फेरेंगाया मोजां गोसोनिमोनब्ला मानो बेफोरबायदि खोथा बुंनो नांगौमोन सुबुं खुंथायाव बयबो बिसायख'थि गेलेनो मोन्थाय दङ आरो बेबायदि गाग्लोबनानै माब्लाबाबो देरहासार जानो हाया होननानै बिबुंथि होयो जेम्स बसुमतारिया लोगोसे बुंथिबावदि फेरेंगाया बावखुंग्रियाव जोबखाबाय आरो आखाइ दैखांखाबाय बेनिखायनो निसिमा बियाबखौ जेरैखि जाया नांगौ फेरेंगानो होननानैबो फोरमायथियो जाथायजों लोब्बा थानायफोरनि मुङा देरहासार मार्टिन जाखाव बगल इउटिउबार बेंलाय आरो 150 होननानै फोरमायथियो आरो बिसोरनि हेंथा एफआइआर होनाय जाबाय एरेस्ट खालामखांनायनि उनाव बिसायख'थिनि सिगां हगारफिनोब्ला आरोबाव बिसोरो गन्डगल खालामबावगोन होननानै बुंथियो बिथाङा आरो बिपिएफनिया जाहाथे बेफोरबायदि गन्डगल खालामा बेनि थाखायबो खावलायो मख'नो गोनांदि निसिमा बियाबनि सिङाव बिपिएफनि गारिखौ इउपिपिएलनि मददगिरिफ्रा हरनि समाव होसोनायखौबो नुनो मोननाय जादों बेनि उनाव बिपिएफनि मावख'आव गंथाम गारिखौ बुफाय बुसि खालामदों आरो सानसुमा ब्रह्मनि खर'आव सिखाजों गाग्लोबदों जायनि थाखाय सानसुमा ब्रह्मआ गोब्राब थासारियाव लवार आसाम देहा फाहामसालियाव थिसनजानो गोनां जादों होननानै फोरमायथियो जेम्स बसुमतारिया गंब्रै ट्राकजों आयेन बेरेखायै लाबोनाय मैसोखौ हमनो हादों चिरां जिल्ला बिजनी दलहापारानि टल गेटआव चिरां जिल्ला आरो बङाइगाव जिल्ला राष्ट्रीय बजरं दलआ गोख्रों सेबनायनि गेजेरजों आयेन बेरेखायै लाबोनाय गंब्रै ट्राकआव आबुं जानाय मैसोफोरखौ हमनो हादों मैसोफोरखौ सोनाब बंगनिफ्राय लाबोनाय जादोंमोन आरो गुवाहाटी फारसे रावना होदोंमोन नाथाय
मैसोफोरखौ लाबोनो थाखाय जेबो फोरमान बिलाइ गैयामोन आरो आयेन बेरेखायै बेबायदि मैसोखौ लाबोखुमानाय जायो बेखौ बजरं दलआ खौरां मोनबोबाय थानायनि उनाव गोख्रोङै सेबदोंमोन। बेयावनो गंब्रै ट्राकआव लाबोनाय मैसोफोरखौ हमनो हानायजों लोगोसे बे दायाव साबाखौ हमनो हादों। मुंफोरा फारियै जाइनाल आली, जायरुल हक, शामिस आली, जालाल उद्दिन आरो जैल हक गासै साबाखौ हमनो हादों आरो बेफोर गासैबो आयेन बेरेखा फालांगि खालामनायनि गुबै बिगोमाया श्रीरामपुरनि हाफिजुर होननानै मिथिहोदों हमजानायफोरा। बिटिसिखौ 2 बोसोरावनो सुइजारलेण्ड बानायगोन। सुइजारलेण्ड बुङोब्ला गोजा गोजा बिबार बेबायदि समायना खालामगोन होननानै प्रमद बर' बिथाङा थांनाय 5 बोसोर सिगां मिडियानि सिगाङाव बुंदोंमोन। नाथाय बे खोथाखौ लानानै दिनैसिमबो फिननाय होनो गोनां जाबोदों प्रमद बर' बिथाङा। बिटिसिखौ माबोरै सुइजारलेण्ड बानायनो होनदोंमोन बेखौ लानानै प्रमद बर' बिथाङा आरोबाव फिननाय होनो गोनां जादों। बिथाङा बुंथिदोंदि माखासे मानसिया बुजिया सुइजारलेण्डआ मुलुगनि मादावनो गोजानसिन आरो समायनासिन हादर। बड'लेण्डआवबो बिदि जानो हायो। खाथियावनो भुटाननि हाजो दङ, हाग्रा ओनसोल दङ आरो हारिमु दङ। बेफोरखौ साजायोब्ला सुइजारलेण्डनि खम जानाय नङा होननानै बुंथियो प्रमद बर'आ। फोरमायथिनो गोनांदि इउपिपिएलआ बे खेबाव बांसिन मासियाव देरहानानै हारसिङैनो सोरखार दागोन होननानै दाबि खालामो प्रमद बर' बिथाङा। प्रमद बर' बिथाङा सराइबिल आरो सालाकाथियाव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों। थांनाय बोसोरफोराव बे बियाबाव बिपिएफनिफ्राय देरहासार जाबोदोंमोन, नाथाय बे ओनसोलाव जौगानायनि जेबो खामानि जायाखै होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो अदालगुरियाव थांनाय 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएलआ गोबां मासियाव देरहासार जानो हादोंमोन। बेनि उनाव इउपिपिएलआ 5 बोसोर रायजो राजानि थाखाय खामानि मावदों, जायनि थाखाय रायजो राजाया इउपिपिएल दोलोखौ बजबदों होननानै फोरमायथियो। बेनिखायनो जायफोर बियाबफोराव इउपिपिएलआ गोख्रों नङामोन बेफोर बियाबफोरावबो दा आरोबाव गोख्रोंसिन जाबाय होननानै दाबि खालामो प्रमद बर' बिथाङा। बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बिटिसिनि सानजा, सोनाब, सा, खोला जेरावबो हिंसायारि जाथाय। कालेंदुवार परिषदनि टंलायाव बिसायख'थिनि मुगैथाव हिंसायारि जाथाय। आइजो मण्डल भाइस प्रेसिडेन्टखौ गाज्रि गाग्लोबनाय जाथाय। आइजोनि मोदोमाव मुगैथाव आखाइ होनायजों लोगोसे गाज्रि राव बाहायनानै गाग्लोबनाय जाथाय जादों आरो बेफोरखौ खालामनायनि अजदआ गासैबो इउपिपिएलनि सायाव फैदों। कालेंदुवार परिषदनि टंलायाव बिसायख'थियारि हिंसायारि जाथाय। कालेंदुवारनि बिजेपिनि बिजाथि अर्जुन दैमारिया फोरमायथिदोंदि इउपिपिएलनि बिजाथि रबिन्द्र बर'नि न'नि 500 मिटारसोआव थानाय दलियपारा गामियाव बिजेपिनिया मिटिं लादोंमोन। मिटिं जोबखांनायनि उनाव गिदिंबोफिननायाव उन गारिजों होसोबोफिननायखौ सन्देह जादोंमोन। बेनि उनाव दोंसे लामानि सिगाङाव गंसे बोलेर' गारिजों आवथिदों। उनाव एस्कर्ट आरो बिजेपिनि माखासे मददगिरिफोरा गारिनिफ्राय ओंखारनानै रायज्लायहैनायावसो लामाखौ एंगारनानै होदों, नाथाय जोबथायाव थानाय बिजेपिनि गंसे गारिखौ लाखिनानै गारिनि ग्लासखौ बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे आइजो मण्डल भाइस प्रेसिडेन्टनि देहायाव गाज्रि आखाइ होदों, जायखौ फोरमायनो हाया होननानै बुंथियो बिथाङा। जाथाय खालामग्राफोरा गासैबो जौ लोंनायमोन आरो गासैखौबो सिनायखायो होननानै फोरमायथियो आरो दा जाथायजों लोब्बा थानाय दुथांफोरनि हेंथा पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय होननानैबो फोरमायथियो बिजेपिनि बिजाथि अर्जुन दैमारिया। 3 अक्ट'बराव बिपिएफ राजखान्थि दोला सोरखार दानायनि समायखिराखौ लागोन। बेनि थाखाय गभर्नरखौ चिफ गेस्ट हिसाबै लेंहरनो थाखाय लाइजाम हरनाय जाखाबाय आरो गिबि मन्थ्रि बिथांखौ स्पेसियेल गेस्ट महरै लेंहरनो थाखाय लाइजाम हरनाय जाखाबाय। बे खोथाखौ बुंथिदों बिपिएफ दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि बिसायख'थिखौ लानानै 14 नं चिरांदुवारजों लोगोसे जमदुवार आरो खैराबारि बियाबाव गोख्रों बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों। बेफोर बियाबफोराव बाहागो लानानैनो हाग्रामा महिलारिया बुंथिदोंदि 3 अक्ट'बराव बिपिएफ दोलोआ सोरखार दानायनि समायखिराखौ लागोन। बेनि थाखाय गभर्नरखौ चिफ गेस्ट महरै लेंहरनो थाखाय लाइजाम हरनाय जाखाबाय आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ स्पेसियेल गेस्ट महरै लेंहरनो थाखाय लाइजाम हरनाय जाबाय होननानै फोरमायथियो। बिसायख'थिया नियमनि थाखायसो खुंजागोन, नाथाय बिपिएफ दोलोआ 100% देरहाखाबाय होननानै बुंथियो बा दाबि खालामो हाग्रामा महिलारिया। कामरुपनि गराइमारि रेभिनिउनि सार्कोल अफिसार एसिएस नुपुर बराखौ सिएम स्पेसियेल भिजिलेन्स सेलआ एरेस्ट खालामबाय। बरपेटानि भारा न' आरो गुवाहाटीनि गावनि फ्लेटनिफ्राय रेड खालामनानै 92,50,400 नोगोद रां हमनो हानायजों लोगोसे 2 कौटि रांनि सना रुपा गहेनाखौ हमनो हादों। बेनि अनगायैबो गोबां हा-हुनि फोरमान बिलाइ
डकुमेन्ट्सफोरखौ हमनो हादों। एसिएस नुपुर बरानि अनगायैबो लाटमन्डल सुरजित डेकाननि न'आवबो रेड खालामदोंमोन, जेराव गोबां रां हमनो हादों। फोरमायथिनो गोनांदि एसिएस नुपुर बराया सिगां बरपेटा रेभिनिउनि सार्कल अफिसारमोन, जेराव लाटमन्डल सुरजित डेकाजों लोगो नांनानै गोबां रां जाख्ल'दोंमोन। जाथायखौ लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो फोरमायथिदों दि गोबां मुस्लिमफोर थानाय जायगानि सार्कल अफिसफोराव हा-हुखौ लानानै गोबां बेले-बेजे जानायखौ लानानै जों नोजोर होबोगासिनो दंमोन, मानोना बेफोर सार्कल अफिसनि गेजेरजों हिन्दु धोरोमनि सुबुंफोरनि हाखौ सन्देह जाथावना सुबुंफोरनि मुङाव आयेन बेरेखायै गोबां ट्रेन्सफार खालामनाय जाबोदों। बे लेखायैनो दा एसिएस नुपुर बराखौ एरेस्ट खालामनाय जादों होननानै फोरमायथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। मिथिहोनाय बायदिब्ला नुपुर बराया बेफोर रांखौ 6 बोसोरनि गेजेरावनो आरजिदों। बेनि अनगायैबो नुपुर बराया गावनि फिसायखौ एंगारनानै आरो लाटमन्डल सुरजित डेकाया बिसिखौ गारनानै सानैजों जयैनो थायोमोन आरो सिगांनि समावबो बिसोर ज'यैनो खामानि मावबोदोंमोन। एरेस्ट जानायनि सिगांबो एसिएस नुपुर बरा आरो लाटमन्डल सुरजित डेकाया अरुणाचलाव बेरायनो थाखाय दंहैयोमोन, नाथाय बेरायनानै न' फारसे फैफिननाय लोगो लोगोनो सीएम स्पेशल भिजिलेन्स सेलजों एरेस्ट खालामजानो गोनां जादों बिथांमोनहा। रायजोआव थांनाय माखासे साननिफ्रायनो थाद'नाय गैयै अखा हादों, जायनि जाहोनाव गहपुर, बिश्वनाथ चारियाली, नुमुलिगढ़, माजबाद, गलाघाट आरो गुबुन गुबुन जायगायाव दैबाना जानो गोनां जादों। दैबाना जानायनि जाहोनाव आबाद फोथाराव आबादफोरा गोबां खहा जानायजों लोगोसे माथावरि आरो लामा-सामा बायफ्लंनायखौबो नुनो मोननाय जादों, जायनि जाहोनाव सुबुंफोरा जेंनायाव गोग्लैनो गोनां जानायजों लोगोसे जिब-जुनारफोराबो गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। अरुणाचलनिफ्राय फैनाय गोबां दैया गलाघाटआव लोमस्रावफैदों। न'-बांनि सिङावबो दै हाबनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो गहपुरनि महेन्द्रपुर, दारियाघाट, खाथरबारि आरो गुबुन गुबुन गामिफ्राव दैया लोमस्रावदों। सुबुंनि न'फोरावबो दैया हाबदों, जायनि जाहोनाव सुबुंफोरा जानाय लोंनायजों लोगोसे थानायाव गोबां जेंना मोननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। एसडिआरएफनि हान्जाया थांनानै रैखा खालामनायनि हाबाखौबो मावहैदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।